जोंनियाव कुनु जाख्ल'नायनि बाथ्राखौनो जों सहायनो हानाय नङा। दासिम जोंना एमजिएम रेगानि खामानिया दासो स्टार्ट जादों आरो बेवहाय जाख्ल'नायनि बाथ्रायानो फैनो हाखाया। आरो नोंथांमोननि मिडियाखौ जोङो सांग्रां जानो खावलायदों। समाजाव जाख्ल'नाया जोबस्रांनाय बायदि जों बेखौ खामानि मावनांगोन। दा गोबाङा गोबां बुंनो नागिरो लंकायाव थांबा बयबो राबन जायो होननानै। खिन्थु जोंनि गेजेरावबो सोरबा राबन जानो नागिरदों नामा बेखौ आं नोंथांमोननिसिम आं बेक्तिगत भाबै आंखौबो नोजोर हो नोंथांमोना जोंनि गुबुन गुबुन दैदेनगिरिखौबो सरकारनि दैदेनगिरिफोरखौबो सरकारनि मा होनो एमजिएमफोरखौबो नोजोर होनायनि दायथ'आ नोंथांमोननि होमबासो जों समाजाव गुफुं समाज मोनसे दानो हागोन। नङाबा नोंथाङा हारसिं सोदांनानै आं हारसिं सोदांनानै बाखिखौ जोङो सोदांहोआब्ला खिन्थु समाजा जौगानाय नङा। सावस्रिनि खेथ्रआव बिटिआर ओनसोलाव गोबां मोजां राजखान्थिखौ आमै जोमै गेलेनो एबा गर गेलेनो बयहाबो मोन्थाय दङ। जोंहा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु जोंनि जा इउपिपिएल बिजेपि जिएसपि सरकार बेवहाय इनटेक जोंनि सरकारा सेफ आरो जों गावनो माने सोरनिबा थाखाय सोरखौबा गिनानै जोङो डिफेन्सिभ होनायनि बाथ्रा नङा बियो आरो मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायनायनिबो बाथ्रा नङा। हाग्रामाया सोरजों मा सोमोन्दो खालामदों खालामा बेखौ जों मिथिया। फैगौ 5 बोसोराव जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा 5 बोसोरखौ जोङो थांबाय थागोन। नबसरिनियानो मैया बुंदों सार मिडियायाव। नबसरिनिया बेक्तिगत भाबै बुंदों जानांगौ। बे गावबा गावनि बेक्तिगत खोन्था बा सोरबा सासेया बुंनायावहाय जोंहा माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन बेबो नङा। जोंनि सरकारा सासे सानै थांनायावहाय बा जोंखौ जोगारनो नागिरनायावहाय जोंहा जेबो खहा जाया बे सैथो खोन्था। सोर मा गेलेयो गेलेबाय थाथों। जोंनि इउपिपिएल प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा एखेबारे गुफुङैनो थाबाय थागोन आरो जोङो मावलांबाय थागोन बेखौ नोंथांमोना नुबाय थागोन।